खुलुमबाय आंनि उन्दै फंबाय बिनानावमोन आरो आंनि लोगो नोंथांमोन आंनि गोसो गोरबोनिफ्राय आरोबाव खेबसेबाव जय हिन्द आसा खालामो आंनि उन्दै फंबाय बिनानावमोना गावबा गावनि थांखिखौ होसोनानै खामानि मावगासिनो दङ आरो बिमा बिफानि खोथा बाथ्रा लानानै खामानि मावगासिनो दङ होननानै आङो दिनै नोंथांमोननि सेराव जेबो टपिक लानानै भिडिअ बानाया बे भिडिअआनो जाहैबाय मबाइल आरो आं गंसे मबाइल इउज खालामनायदों सोरबाफोर बे मबाइलखौ इउज खालामबाय नामा खोन्थाहर आरो ना बे LG विंस माने LG कम्पानिनि बे मबाइलखौ आं नोंथांमोननि सेराव देखायगासिनो दङ दसे थाथ' आङो दाखालि बावैनिफ्रायनो नोंथांमोननि सेराव जेबो टपिक लानानै भिडिअ लाबोनो हायाखै बेनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय सरि मानो होनोब्ला गोबां बिजिमोन आरो आङो बै बिजि समावबो भिडिअ लाबोदों नोंथांमोननि सेराव माने एक्सारसाइज भिडिअ मानो होनबा 1 घन्टा टाइम मोननायाव आं मा खालामदों बेयावनो आं जिमबो खालामनांगौ बेयावनो आं भिडिअबो खालामनांगौ मानो होनबा एक्सारसाइज खालामनायनि आदत दंखायो नालाय बेयाव जेबो माने साननांगौ गैया आरो आंनो एक्सारसाइज बा खारनायनि बागै बेयाव जेबो साननांगौ गैया केमेरा बहायबानो माने मबाइलखौ अन खालामबानो जायो आरो बेयाव बेनि थाखाय आं बेफोरबायदि भिडिअ लाबोदोंमोन दिनै आं नोंथांमोननि सेराव गंसे मबाइलनि बागै भिडिअ लाबोनानै नेक्स्ट भिडिअ माने आं गोबां भिडिअ लाबोनो दङ फरायनायनिफ्राय लानानै बा बायदिसिना नोंथांमोना आंनो कुइसन खालामनाय दङ आदा भिडिअ भाइरेलनिफ्राय लानानै हिन्जाव हाबा जानाया मानो खारदो बिदि गोबां कुइसन दङ आंनाव माने हाबा जाखांनानै मानो गुबुनजों खारबोयो बायदिसिना बा फरायनाय गोबां दा आं बेफोरखौ जेबो बुंथ'ला दिनै जास्ट बे मबाइलखौ नायनानै लाग्रोदो सोरबाफोर इउज खालामदोब्ला प्लिज अननानै खोन्थाहर बे मबाइला माबायदि जागोन मानो होनब्ला बे मबाइलाव ओरैबायदि डेन्जार बुस्थु दङ बे आइफना जेबो फाथा मोना दा आंनि आइफननि जेसेबां जुम खालामनाय बेफोर जेबो फाथा मोना आरो बे मबाइलखौ आं नोंथांमोननो देखायनोसै दा अन खालामनानै LG कम्पानिनि फार्स्टआवनो आं अन खालामबाय बेनि भिडिअ जेनेबा बे मबाइलानो नै आं खोन्थिनोसै दा मबाइलखौ स्क्रिनखौ आङो मबाइला बिदि जाबाय आरो दाना बे मबाइला बेफोरबायदि जाबाय आरो ओरैबायदि गिदिर स्क्रिना भगबान बेसेबा गिदिर बे मबाइलनि नै X2 आरो आंनाव रियेलमि X2बो दङ रियेलमि X2नि बेसेबा गोलावबो माने बे मबाइला बे आइफननिफ्रायथ' आरो बेसेबा गिदिरबाव ओमफ्राय बे माबायदि मोनथिबायना केमेराया डाबल केमेरा फाग्लासो माने इउटुब भिडिअ बानायनो थाखाय मा जागोन दा आं गुबुनाव बेरायनो थांदों आरो ना बेरायनो थांदोंबा मा जागोन नै मोननै केमेरा जानानै दं नायलाय नै मोनसेया जादों नै फ्रन्ट मोनसेया जादों नै आउटडोर माने बेक आरो फ्रन्टबो जाना दं नै बे मोननैयाव मा जागोन बे आं बिदि भिडिअ बानायनानै थांबाय थागोन आरो ना अब्ला आंखौबो देखायबाय थानो हागोन आरो मोनसे आं बेकग्राउन्डखौबो लांबाय थानो हागोन अब्लानिया बे भिडिअजों मा जागोन बे केमेराजों माने भिडिअ बानायनो थाङोब्ला मा जागोन डाबल देखायखानो हागोन आरो गावबो बुंबाय थानो हागोन आरो गुबुननोबो देखायबाय थानो मा जुमाव होनखादों आं बेनि जुम स्टाइलजों बे आइफना फाथा मोना आं नायबाय आं चेक खालामजोब्बाय आं नोंसोरनो बेयाव खोन्थानो एसे प्रब्लेम जादों आरो मा बबेयाव बेखौल' सिम्पोल नायबाय आं जेबो नायबावाखै बेनि बागै आं जेबो नायबावाखै आरो जास्ट आं मबाइलखौल' चेक खालामना नायदों बेनिफ्राय आरो बेनि क्वालिटि भिडिअ माबायाव मेक्स प्लेयाराव आं दा मेक्स प्लेयाराव आं भिडिअ नायगोन ओरैबायदि डेन्जार क्लियार बेनि माबाया भिडिअआ मोसानायफोरखौ ओरैबायदि मोजां नुयो माने बेनि क्लियारानो आलादा सोरबाफोर बे मबाइलखौ इउज खालामखांबायब्ला आंनो खोन्थाहर आरो माबायदि जागोन बेसेबां लं माने बेसेबां गोलाव माबा जागोन बेनिया गाज्रि जागोन नामा थाब दामाबो खम नङा बे समाव बे 70,000मोन दा खम जाबाय बे एसे खम जाबाय दा बेनिफ्राय बे नों गोजौआव दा भिडिअ नायबाय थानो हागोन आरो नों गोजौआव नों भिडिअ नायबाय थानानै सिङाव नों गुबुन खामानि मावबाय थानो हागोन आरो मोननै स्क्रिन नालाय नों मा खालामनो गोसो सिङाव बायदिसिना खालामबाय थानो हागौमोन केमेरा भिडिअ माने डाबल गोजा आरो बेनि माबाया आं बेखौनो मा देखायबावनो बेनो
नोंथांमोना मबाइलनि दिनथ' इउटुबाव नायबानो नुखायो नङा अब्ला आं मबाइलखौ लानानै एसे देखायबाय आरो बेनि मबाइलनि माबाया माबायदि आरो सोरबाफोर इउज खालामदोंब्ला प्लिज अननानै आंनो बे मबाइलनि बागै खोन्थाहर आं नुनायाव बा जोबोर मोजां मोनदों आरो बे मबाइलखौ ओरैबायदि मोजां मोनदों माने जास्ट भिडिअ बानायनो थाखाय इउटुब भिडिअ बानायनो थाखाय जोबोर मोजां नुदों आरो ना डाबल देखायनो हागोन बेनि थाखाय आं बे भिडिअखौ बानायदों आरो जोबोर मोजां आंथ' गोबां मोजां मोनो अब्ला आंनि उन्दै फंबाय बिनानाव आरो आंनि लोगो नोंथांमोननि सेराव मोजां भिडिअ लानानै फैगासिनो दङ सिन्था खालामना लानानै फैगोन आरो गोबां भिडिअ लाबोनो दङ अब्ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै आंनि उन्दै फंबाय बिनानावमोन आरो आंनि लोगो नोंथांमोन आंनि गोसो गोरबोनिफ्राय आरोबाव खेबसेबाव जय हिन्द।